खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि। थारैनो बेबाराव बिटिसिनि 22 नं दारांगाजुलि बियाबा सोरनि आखाइ मुथियाव थागोन? 22 नं दारांगाजुलि बियाबा इउपिपिएल, बिजेपि आरो बिपिएफ बबे मोनसे राजखान्थि हान्जानि आखाइ मुथियाव थागोन? फैगौ बिटिसि बिसायख'थिखौ नोजोर होनानै बिटिसिनि 22 नं दारांगाजुलि बियाबाव मोनफ्रोमबो दोलोआनो मेल मिटिं खालामनानै बबेबा दोलोनिफ्राय बबेबा दोलोआव आखाइ गोरोबहैनाय आरो मोनफ्रोमबो दोलोआनो गाव गावनि दोलोखौ गोख्रों खालामनायाबो सोलिगासिनो दं। बेबायदिनो मैया मोनाबिलि समाव तामुलपुर जिल्ला लाइमोन इउपिपिएलनि अर्गेनाइजिं सेक्रेटारि अर्जन बर'नि नखराव मोनसे जयनिं हाबाफारि जानानै थाङो। तामुलपुर जिल्ला लाइमोन इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि बानेश्वर बर', दारांगाजुलि ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि राफेल दैमारि आरो तामुलपुर जिल्ला आइजो गांखं इउपिपिएलनि लेङाइ आफादगिरि मायाबती ब्रह्म बिथांमोननि नुजाथिनायाव 100 जननि बारा बिपिएफ दोलोनि मददगिरिफोरा इउपिपिएल दोलोआव हाबफैदों। बे जयनिं हाबाफारियावनो बे बाराव दारांगाजुलि बियाबाव इउपिपिएल दोलोआ देरहानाया रोखा आरो बिटिसिआव इउपिपिएल दोलोआनो हारसिङै सरकार दागोनखौ बुंथियो तामुलपुर जिल्ला इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि बानेश्वर बर'आ। दिनै जोबोर गोजोननाय मोनदों। दारांगाजुलि समस्तिनि बेन्दोङाव थानाय 3 नं दक्षिण जे कुमरिकाटा भिसिडिसि दङ। दा बेनि बेन्दोङाव थानाय पलकाटा, डुमुरिया आरो लेंगुरकाटा होननाय जि मोनसे गामि दङ, बै गामिफोरनिफ्राय बिखेखय माइनरिटि जिखिनि रायजोफोर बा जिखिनि भटार्सफोर दङ, बिथांमोना दिनै खमैबो माने 100नि बांसिन माने बेवहाय माइनरिटि सुबुंफोरा दिनै जोंनि तामुलपुर जिल्ला इउपिपिएलनि लाइमोन गांखंनि अर्गेनाइजिं माने जेनेरेल सेक्रेटारि बिथां अर्जन बर'नि न'आवहाय दिनै जयनिं जाफैदों। दा बेवहाय जयनिं जाफैनायनि गुबै हयथ' कारनानो बेनो, फैबाय थानाय जि समाव इउपिपिएल दोलोआ दे रोखा माने सरकार दागोन, बियो दिनै रोखा जादों। आरो दिनै इउपिपिएलनि जिखिनि खामानि मावनाय, जोंनि प्रमद बर' सारनि जिखिनि दिनैनि जिखिनि खामानि मावनाय, दा बे खामानि मावनायखौ मोजां मोननानै बिथांमोना दिनै माने बेवहाय जयनिं जाफैदों। दा बेवहाय दिनै बिथांमोननि जि फोरमायनाय बायदि जोङो मिन्थिना मोन्दों। दा बिथांमोना बिखेखय थांनाय समफोराव माने बांसिनानो माने बिपिएफ दोलोआव दङमोन, बिथांमोननि जिखिनि जोङो मोननाय बायदिब्ला। बेबाराव दारांगाजुलि समस्तियाव इउपिपिएलआ देरहागोन बे समावथ' फैबाय थानाय जे सेप्तेम्बर दानावहाय बिटिसिनि जे इलेक्सन जानो थांदों बा जानो थांगासिनो दङ, दा बेवहाय जोङो जोंनि इउपिपिएल दोलोनिफ्राय जोंनि जि देरहानाया रोखा, जोङो 20,000निबो बांसिन भट मोननानै बे 100% माने देरहागोना दिनै माने रोखा जानानै दङ। सोरखौ बिजाथि फसंगोन बेयाव? दा बिजाथिया दा जोङो दिनै थोंजोङै जोङो बुंनाय नङा। बियो जोंनि गोजौनि जि हाइकमान्ड मानगोनां प्रमद बर'नि जिखिनि दैदेननाय, दा बे समावहाय हाइकमान्डआ जाय केन्डिडेटखौनो होआथों मानो, जोङो बै केन्डिडेटखौनो जोङो सापर्ट होनानै जोंनि इउपिपिएलआ देरहागोना बे रोखा जानानै दङ दिनै समाव। बर'आबो दि सासे दाबिदार, दा बिथांनि जानानै नोंथाङा मा बुंनो सानो? दा बियो समाजसो फोरमायसिगोन। मानो होननानै बुङोबा दिनैनि समाव जिहेथु दोलोनि जिखिनि निति आरो आदर्श, दा बेजों लोगोसे जोङो बयबो गोरोबनानै जोङो दिनै खामानि मावगासिनो दङ। आरो उननि समावबो जोङो बेखौ एखेलगे खामानि मावगोन। आरो मानो होननानै बुङोबा दिनैनि समाव जोङो जोंनि इउपिपिएल दोलोआव जाय माने सुबुङानो माने फैयाथों मानो, गोजौनि जिखिनि माने हाइकमान्डनि जिखिनि बिथोन लेखायै, दा बै बिजाथियानो माने देरहागोना बियो रोखा जानानै दङ। नोंथाङा गयबारियाव दाबिगोन नामा? गयबारियाव दाबिनायनि जेबो बिदि खोथा फैनाय नङा। मानो होननानै बुङोबा हयथ' बेबायदि बुंनायाबो माने सम्भब नङा। मानो होननानै बुङोबा बेवहाय जोंहा मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा, दा बेनिनो सासे माने दैदेनगिरि महरै बिथाङानो खामानि मावगासिनो दङ। आरो बिथांनि सायाव जोङो दिनै जेबो बुंनाय नङा। टिकेट मोनोबा गोसो दं नामा नोंथाङा? बिनि सायाव आं जेबो बुंथ'नाय नङा। मोनबेसेसो बियाबाव देरहानानै नोंथांमोना सरकार दागोन? दा दिनैनि जोंनि जिखिनि इउपिपिएल दोलोनि, दिनै जोङो नुदों इउपिपिएल दोलोआव 40टा जिखिनि समस्ति दङ, दा बै 40टा समस्तियाव
जोङो जोंनि जिखिनि इउपिपिएल दोलोनि जिखिनि डाटा बा सेन्सास अनुजायै जोङो बावैसो सिगाङाव जोङो मोनसे डाटा हिसाब खालामदोंमोन दा 32टा माने 3200 जोंहा बुथ कमिटि दङ आरो बे 3200 बुथ कमिटिया फारफ्रोमबो बिथिङाव दिनैनि तारिखआव स्ट्रं दा बे लेखायै जोङो दिनैनि तारिखआव जोङो रोखायै नुनो मोनो जोङो माने फैबाय थानाय जि बिसायख'थियाव माने 25निफ्राय 30नि माने खम जानाय नङा दा बे लेखायै जोङो हारसिङैनो माने सरकार दानाया बियो दिनै समाव रोखा जानानै दं नोंथांमोनजों बिजेपि आरो एजेपिआबो एलायन्सआव दङ नाथाय फैबाय थानाय बिसायख'थियाव गावबा गाव गेलेगोन बेयाव माबायदि माबाफोर नोंथांमोननि माबा गेलेगोन नामा दा बेवहाय जोङो मोनसे खोथाखौ जोङो बुंनांगोन थांनाय 2020 मायथाइयाव जेब्ला जोङो फार्स्ट माने इउपिपिएल हिसाबै माने इलेक्सन गेलेदोंमोन दा बेवहाय जोङो हारसिङैनो गेलेखादोंमोन दा बेनिखायनो दिनैनि समाव गभर्नमेन्टखौ दानांगौनि खाथिराव माने दिनै मा जादों एनडिए गभर्नमेन्ट हिसाबै माने ओजोंहाय माने एनडिए बा भारतआवबो माने भारत गभर्नमेन्टआवबो माने एलायन्स इउपिपिएल बेराफारसेथिं माने आसामावबो जोंनि एजिपि बिजेपि आरो इउपिपिएल जि मोनसे एलायन्स माने एलायन्सनि गेजेरजों मोनसे दिनै गभर्नमेन्ट माने दागासिनो दङ आरो दिनैनि समावबो नैबे बिटिआर ओनसोलाव थांनाय समाव माने सरकार दानांगौनि जे खाथिराव जोङो बेखौ एलायन्स माने खालामनाय जादों नाथाय दिनैनि समाव फैबाय थानाय जि बिसायख'थि दा बिसायख'थियाव जोङो बेखौनो जोङो दिनै नुगासिनो दङ जोङो हारसिङैनो गुबुना जोंखौ सापर्ट खालामदाखा जोङो माने हारसिङैनो सरकार दानाया माने बियो रोखा होनानै जोङो मिथिनो मोनो दा बेराफारसेथिं सोरबा जोंनि जिखिनि दिनैनि तारिखआव स्ट्रं जिहेतु जोङो मोनफ्रोमबो बिथिङाव दिनैनि तारिखआव जोङो देरहानांगौनि बिथिङाव जोङो गासैबो बिथिङाव दिनै साखाफारा दा बे लेभेलाव जोंखौ सरकार दाखागोन मिथिखानानै सोरबा जुदि दोलोआ जुदि जोंनियाव फैयोबा जों बेखौ माने सानफ्रोमबो वेलकाम नैबे समाव আমি একচুয়ালি ক'ব গেলে আমি আগতে কোনো দলত নাই কিন্তু আমি প্ৰমোদ বড়ো ছাৰৰ যিটো নীতি আদৰ্শ চাই আমি আজি মোটামুটি আমাৰ ডুমুৰিয়া গাঁৱৰ 50জন মান মানুহ জইনিং কৰিলোঁ মানে প্ৰমোদ বড়ো ছাৰৰ যিখিনি নীতি আদৰ্শ আৰু যিখিনি বৰ্তমান পৰিস্থিতিত চাই আমি ইউপিপিএলত আজি জইন কৰিলোঁ আৰু আগতে যি চাইছোঁ কি বুলি কয় বিপিএফৰ দিনৰ 17 বছৰ যিটো শাসন কৰিছে তো আমাৰ একচুয়ালি ক'ব গেলে আমাৰ ডুমুৰিয়া গাঁৱত একো উন্নতি হোৱা নাই প্ৰমোদ বড়ো ছাৰৰ যিটো 5 বছৰত যিটো উন্নতি দেখা পাইছোঁ বহুত ভাল সেইকাৰণে আজি আমাৰ ডুমুৰিয়া গাঁৱৰ 50জন মানুহ আমি ইউপিপিএলত জইন কৰিছোঁ ধন্যবাদ